दिनैनि गिबिसारिनि रादाबफोराव दं। दिनै 30 मार्च बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान। रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया आसाम रलाय मुलुगसोलोंसालिनि सेथि कनभकेसनाव बाहागो लागोन। हाग्रा बिफान आरो एसएसबीनि संदाननायाव गसाइगावनि रायमना माहारियारि पार्कआव 3 पलानफोरखौ हमनो हायो। सासे हिजाब गाननाय सुबुङा जम्मु काश्मीराव सीआरपीएफनि बांकाराव पेट्रल बम गारदों। कर्नाटकनि उडुपी जिल्लायाव हिजाब गाननो मोनैनि सा 40 मुस्लिम फरायसाफोरा गिबि फ्री इउनिभार्सिटिनि आनजादखौ होआखै। कक्राझार पुलिसा कक्राझाराव 91 किल'ग्राम गांजाजों लोगोसे 3 चुरां फालांगिरिफोरखौ हमदों। हमजानाय 3 चुरां फालांगिरिफोरखौ बिहारनि हासानपुर रहमान, मानकासारनि मिथुन मिया आरो बिहारनि मुकेश कुमार होननानै मोनथिनाय जादों। चिरां जिल्लानि आमटेका ओनसोलनि गंनै नखरनिफ्राय हरनि 9 रिंगासो समाव हाथियार दिन्थिनानै 2 लाखनिफ्रायबो बांसिन नोगोद रांजों लोगोसे सनानि गहेनाखौ लुथिनानै लांदों। रासिया आरो इउक्रेननि दावहाजों मुलुगा 60,000 कौटि डलार रांखान्थियारि खहा जादों। भारतनि 3 बेडमिन्टन गेलेगिरि फारियै मीराबां लुबां, मेसनाम ओलाप मिश्रा आरो अंचल जादवआ अलियन्स मास्टार बेडमिन्टन टुर्नामेन्टनि मेस सिंगल्स केटेगरिनि गाहाय ड्र'नि थाखाय क्वालिफाइ जाबाय। दिनै राज्यसभानि मोननै मासिनि थाखाय एसेम्ब्लियाव भट होनाय हाबाफारिया 9 रिंगानिफ्राय जागायबाय। 5 रिंगायाव बेनि फिथायखौ फोसावगोन। राज्योआव 10 साननि गेजेराव 9 खेब पेट्रलनि बेसेना बारायदों। दिनै गुवाहाटीआव पेट्रलनि बेसेना 101 रां 69 पैसा आरो डिजेलनि बेसेना 87 रां 61 पैसा। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।